নমস্কাৰ। আজি আমাৰ শিমুলতাপু পিজিআৰ গাঁৱৰ 165 ঘৰ মানুহে UPPL দলৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈ আমাৰ দলত জয়েন কৰিলে। আমি এই UPPL দলে শিমুলতাপু অঞ্চলত আমাৰ BPF শাসনকালত কোনো ধরনের রাস্তাঘাটের পর আরম্ভ করে কোনো ধরনের উন্নয়নমূলক কাম কাজ হওয়া নাছিল, কিন্তু এই 5 বছর UPPLৰ শাসনকালত আমাৰ শিমুলতাপু পিজিআৰ অঞ্চলত কোনো এটা ৰাস্তাঘাটৰ কাম বাকি নাই। আমাৰ যিবিলাক ৰেশন কাৰ্ড হোৱা নাছিল সিহঁতৰ ৰেশন কাৰ্ড হৈ গৈছে, যিবিলাক IOI ঘৰ পোৱা নাছিল সিহঁতে IOI ঘৰ পাই গৈছে। আৰু আমাৰ UPPL চৰকাৰৰ ফালৰ পৰা যেটো মানে PGR VGR সেটেলমেন্টের এটা মানে অর্ডার ওলাইছে, সেই হেতুকে আমার এই অঞ্চলত বহুতে এপ্লাই করেছে, বহুত ল্যান্ড এডভাইজার বোর্ডত পাসও হয়েছে। অনাগত দিনত আমি আমার ভূমির পাট্টাখিনি পাই যাম। আশা করো এই সরকার আমার 100% আহিব, আমার লগত রাইজ আছে আর আমার লগত সকলে ওলাই আহিছে। চাওক, বিগত 17 বছর শাসনকালত আমার এই অঞ্চলত শান্তি সম্প্রীতির কোনো নাছিল। আমি মুক্ত মনে ঘূৰি ফুৰাৰ পৰিবেশ নাছিল। আমি কোনো এটা সৰু সুৰাই ব্যৱসায় কৰিব পৰা নাছিলোঁ। আমি কোনো এটা ব্যৱসায় কৰিলে গুণ্ডা টেক্স দিব লাগিছিল, কিন্তু প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ অহাৰ পিছত আমি শান্তিপূৰ্ণভাৱে ব্যৱসায় বাণিজ্য কৰি খাই আছোঁ। আমাৰ ভিতৰত কোনো ভেদভাৱ নাই। যি বড়ো মুছলিম অবৰৰ সৃষ্টি হৈছিল সেইখিনিও আমাৰ শেষ হৈ গৈছে। আমি এতিয়া মুক্ত মনে যিকোনো ঠাইত চলিব পৰা পৰিবেশ হৈছে। মুঠতে আমাৰ যিখিনি অভাৱ আছিল আমি অভাৱখিনি দূৰ হৈছে। তো UPPL চৰকাৰৰ আমাৰ প্ৰয়োজন আছে। আমাৰ UPPL চৰকাৰে আমাক বহুতখিনি কৰিছে এই 4.5 বছৰ সময়ত। जोङो दिनै नैबे शिमुलतापु पिजिआरआवहाय मोनसे जयनिं हाबाफारि लादों। दा बेयावनि जेसेबांबो माइनरिटि आरो बेबायदिनो माखासे राजबंशी हिन्दु फंबाय बिनानावफोर दं आरो बेबायदिनो मुस्लिमफोर दं। दा बिथांमोना जोंनि UPPL दलखौ मोजां मोननानै, जोंनि प्रमोद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै बेबायदिनो गोबां मानसिफोरा दा जोंनाव जयनिं जागासिनो दं। गोदो सिगांनि समफोराव जोंखौ बिथांमोना इसेबां सहाय होआखैमोन, नाथाय नैबे 2020 निफ्राय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमोद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै गोबां मानसिफोरानो जयनिं लादों। बा दिनैबो बेबायदिनो 150 जनसो जयनिं लादों। दा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बरायदों आरो हामबाय होननानै बुंदों बिथांमोनखौ। आरो बेबायदिनो बे ओनसोलाव जेसेबांबो UPPLनि बिरोधिफोर दं, बे बिरोधियाबो बे ओनसोलाव थानाय नङा। बिथांमोनाबो गासिबो जोंजोंनो फैजोबगोन आरो बिथांमोना जोंजों रायज्लायगासिनो दङ। आरो बेबायदिनो बे ओनसोलनि जेसेबांबो समस्याफोर दं, बे समस्याफोरखौ जोङो जोंनि मानगोनां प्रमोद बर' सारनिसिम जोङो दैथायहरनानै बे ओनसोलनि समस्याफोरखौ जोङो समाधान खालामगोन। आरो दानि फैगोन 2025 मायथाइनि जे सेप्तेम्बर दाननि जे इलेक्सन, बे इलेक्सनाव बिथांमोना ट्रेक्टर छबियावनो भट होनानै गोबां बिबाङाव जोंनि बनि बिजाथिखौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। दा बिथांमोनखौ बेनिखायनो आङो हामबाय होनदों। आरो बेबायदिनो बे ओनसोलनि जोंनि जेसेबांबो बिटिआरनि ओनसोलनि जोंनि सुबुंफोरखौ आङो खावलायनो सानो, जिहेतु जोंनि 2020 निफ्राय जे दैदेननाय हाबाफारिखौ लानानै दं UPPLआ, बेबायदि मोजां हाबाफारि दैदेनदों, सान्थियै दैदेनदों आरो बियो फैगोन समफोरावबो बेनिफ्राय साबसिन जालांगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो जोंबो बे ओनसोलफोरखौ मोजां दृष्टि होनानै दैदेनलांगोन। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिजाथि हिसाबै आंखौ हास्थायदों, नाथाय बेयो आङो हास्थायनायजों जाया बा बिथां रायजोफोरा हास्थायनायजोंबो जाया। बेखौ गोजौनिफ्राय जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा नायगोन आरो बेबायदिनो मानगोनां प्रमोद बर' बिथाङा नायगोन। दा बिथांमोननि सायावनो थागोन। बिथांमोना जुदि बे ओनसोलाव आंखौ बेबायदिनो मावनो हाग्रा होननानै बेक्ति सानोब्ला आं बे ओनसोलाव गसंनानै बिजाथि हिसाबै आङो गसंगोन। बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा आंखौ हामलायदों, बेखौ आंबो मिथिगौ। आरो बिथांमोननि हामलायनाय बादि जुदि बिथांमोना जुदि होयोब्ला बेवहाय जों देरहासार जागोन होननानै आं आसा थिदों आरो।